गिबि खेबनि थाखाय बिसायख'थियाव आङो बाहागो लादों आरो दाबो राजखान्थिनि जिखिनि गुबै बिथिंफोर आङो बुजिनो थाखाय जथेस्थ' आङो सम नांदों माखासे खस्थ'बो मोनदों आङो आरो माखासे खामानिखौ आङो जथेस्थ' खुदै मन'नानै मावनो गोनां जादों दा हारि माहारिफ्रा जोंनो जिखिनि अननाय आशीर्बाद होदों आंनि फारसे 46 नं उदालगुरि बिधानसभा समस्तियाव बे बाराव UPPL दोलोआ आंनो टिकेट होदों आरो बे टिकेट होनायनि थाखाय आं दोलोनि दैदेनगिरिफोरखौ धन्यबाद बावदों गासै हारि माहारि गासै धोरोमारि सुबुं रावारि सुबुंनिसिम आङो थांदों खारन एबसुनि हाबा मावनायाव बर' जातिखौ सिबिनाय बर' जातिनि थाखाय निस्वार्थ भाबै खामानि मावनाय गेरेमसा माहारि दानाय बड'फानि बाथ्रा बियो जिखिनि ट्रेक आरो जिखिनि बिबान दङ बेखौ जोङो आवगायदोंमोन पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो सामाजिक भाबै बिभिन्न जाति जनगोष्ठी बिभिन्न धर्मालम्बी बिभिन्न भाषा भाषिनि मानसिखौ लोगो हमनांगौ जायो सावरायनांगौ जायो बयनिबो अननाय आशीर्बाद लानो गोनां जायो खारन बयनिबो भट मोनबासो जों बिसायख'थियाव देरहागोन आरो बेखायनो दिनै आङो 3 नं इक्राबारि गुदि फरायसालि बे प्राथमिक बिद्यालयाव राजौआ जे इफ्तार पार्टी होदोंमोन मुसलमान जोंनि इस्लाम धर्मावलम्बी सुबुंफोरा बे इफ्तार पार्टीयाव बाहागो लादों आरो आल्लाहनिसिम आर'ज गाबदों दुआ खालामदों गोजोन खौसेथि अनलायनाय जोंनि गेजेराव थायो आरो 46 नं उदालगुरि बिधानसभा समस्तियाव फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव 100% रायजो राजानि आरो जोंहा मुसलमान माइनरिटि सम्प्रदायनिफ्रायबो भट मोननानै जाहाथे देरहासार जानो हायो बेखायनो आङो बेयाव इफ्तार पार्टीयाव बे पवित्र रमजान मासनि समाव आङो बाहागो लाफैदों आरो बयबो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों खौसेथियै थांनांगोन गोरोबलायनानै थांनांगोन आरो गावबा गाव हारिनि जौगानायनि थाखाय बयबो हाबा मावलांनांगोन गोजोन्थों।